जावनानै लायनो थांदोंमोन बेखौ असे बे फरेस्टार नङा दिनै मोनसे NGO हाबनानै नाखौ नायबाय था जोंहा गोजोननाय गैया जा सारा सोंदों दिनै नोंथांमोना खुंथाय गोहोआव दं होननानै दिनै बिथांखौ आयेनारि साजा जेबो होला नामा जाय बिथांमोना बे दंफां खावनायजों लोब्बा दं बिथांमोनाथ' दिनै आयेननि साजा मोननांगौ बिथांमोना जुदि एभिडेन्स होनो हायोबा जोंनि सोरबा सार्भिस प्रभाइडारफ्रा जुदि इनभल्व दंब्ला खोन्थाना हो प्रुफ लाबो जों बेखौ बिथांखौ जों जेलाव हरनाय जागोन बयनिसिमबो मोनाबिलिनि खुलुमनायखौ बावहरदों बे बुब्लियाव जोङो दुखुनि खौरां नोंथांमोननो शेयार खालामनो फैदों आं बुंगोन खुंथाय गोहोआव थायोब्ला आयेन बेरेखा खामानि मावोब्लाबो संबिधाननि बायदियै बा इन्डियाननि माखासे कनस्टिटिउशन्स बायदियै जों साजा भुगिनाङा नामा संबिधाननि बायदियै जों साजा मोननाङा नामा जोङो बावैसो सान सिगां नुनो मोन्दों जाय चिरां जिल्लानि हाग्रा ओनसोलाव माखासे दुथांफोरा आयेन बेरेखायै बै हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां खावनाय आरो बै दंफां खावनायखौ लानानैनो हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा BTCनि आगुनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे आगुनि लेङाइ गाहाय दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथांजों लोगोसे मुनमुन बायदेव बिथांमोनासो दंफां सिखाव होननानै मुं सुनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो आरो खोनानो मोन्दों बे कालि फुजायावहाय जुवा गेलेनो तास गेलेनो फैसा गैयैनि जाहोनाव बिथांमोना हाग्रा दानदोंमोन दंफां दानदोंमोन बे दंफांखौ हमनानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायनायनि जाहोनाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो बिथांमोना बेनाव उल्था खालामनो नागिरनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव खिन्थु रायजोफ्रा गासिबो मिथिखागौ नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा बेबायदि मालायखौ दाय जाबसिननो बुंसेयावबो दिनै गावजोंनो खुलिनानै होजानाय बा गावनि अथराइजोंनो गायसनजानाय सार्भिस प्रभाइडार NGOनि माखासे मावसुमाफोरा बे आयेन बेरेखायै दंफां खावनाय जाथायजों लोब्बा दंमोन दिनै गमामायैनो बिथांमोननि सार्भिस प्रभाइडार NGOआनो दिनेन नार्जारि आरो दामफ्ला बसुमतारी बिथांमोनखौ सार्भिस प्रभाइडार NGOनिफ्राय एरख'बाय सार्भिस प्रभाइडार NGOनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो प्रेस स्टेटमेन्टनि गेजेरजों बिथांमोना बुंथिदोंमोन जुदि दायनिगिरिखौ फोरमान होनो हायोब्ला बिथांमोनखौ जेलाव सोहरगोन होनदों बिथांमोना जुदि एभिडेन्स होनो हायोबा जोंनि सोरबा सार्भिस प्रभाइडारफ्रा जुदि इनभल्व दंब्ला खोन्थाना हो प्रुफ लाबो जों बेखौ बिथांखौ जों जेलाव हरनाय जागोन अब्ला नोंथांमोना दिनै बिथांमोनखौ एरख'नायानो बिथांमोननि दायनि साजा जाबाय नामा दिनै नोंथांमोना खुंथाय गोहोआव दं होननानै दिनै बिथांखौ आयेनारि साजा जेबो होला नामा जाय बिथांमोना बे दंफां खावनायजों लोब्बा दं बिथांमोनाथ' दिनै आयेननि साजा मोननांगौ दिनै जुदि खुंथाय गोहोआव थायोब्लानो माखासे दायनिफ्रायबो जुदि रेहाय बा उदां जानो हायोब्ला आरो नोंथांमोनहा नोंथांमोननि गोहोखौ बाहायनानै सादारन सुबुंफोरनि जिउ फोजोबनो हायोब्ला बे माबायदि खुंथाय माबायदि मोनसे डेम'क्रेटिक हादोर जानो बिनि थाखायनो जों जनसाधारन सुबुंफोरा दा साननो गोनां गिनो गोनां जोङो खुंथाय गोहोआव गैयाब्ला जोंनि जिउआ जेबो बेसेन गैया नामा दिनै गमामायैनो जोङो सान्थि गोजोन गोरोबथानि उनाव जोङो बारग' इन्दिबिफोरजों लोगोसे माखासे जनसाधारन सुबुंफोरा सानफा साफा थैनायखौ जों नुबोनो आरो खोनाबोनो मोन्दों दिनै बावैसो जानानै थांनाय जिथु क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि हालामनि सासे हिमन्त नार्जारिया गावनि आय न'खौ लुफुंनो थाखाय बिथाङा हाग्रानिफ्राय आवखात दंफांखौ लायनायावनो दिनै तुरुन नार्जारि जाय बिथाङाबो सार्भिस प्रभाइडार NGOजों लोब्बा दंमोन दिनै बिथाङा सासे सादारन सुबुं बा हिमन्त नार्जारिखौ जिउ फोजोबसेयावबो बिथाङा दिनै आयेन बायदियै मानो साजा मोनासै जावनानै लायनो थांदोंमोन बेखौ असे बे फरेस्टार नङा दिनै मोनसे NGO हाबनानै नाखौ नायबाय था जोंहा गोजोननाय गैया जा सारा सोंदों दिनै अब्ला जों जनसाधारन सुबुंफोरनि जिउआ बेसेन गैया नामा बा खुंथाय गोहोआव थायोब्लानो माखासे आयेनारि बा संबिधाननि दायनिफ्राय जों उदां जानो हायो नामा बैफोर खोथाया साननो गोनां गमामायैनो जुदि बेबायदि जायोब्ला जोंनाव डेम'क्रेटिक कान्ट्रिनि माखासे आदर्श जोंनाव माखासे कनस्टिटिउशन्स दङ
माखासे आर्टिकल्स दं बै आर्टिकल्सफोरनि बायदियै मा साजा मोननांगौ बै साजाखौ जोङो भुगिनांगोन नङाब्ला जोंनि जिउआव जेबो सिकिउर गैयै इनसिकिउर लाइफआ जोंना जेबो सेफगार्ड गैया थिग जोंनि जिउआ जेबो बेसेन गैयैजों समान जाहैगोन बेनिखायनो जों सुबुं माहारिया मानसि माहारि बा इसोरनि सेथि फिसा बा श्रेष्ठ फिसा जानायखाय जोङो सानलायनो हानायखाय जोङो आयेन कानुनखौ जों बानायना लादों जेरै गामियाव रायजो जायोब्ला जोंहा पान्डुलपिनि गेजेरजों जोंहा माखासे आयेन पास खालामनायनि गेजेरजों बायदि बायदि जेरै हाबा हुखानि बेलायाव जों रायजो राजाफोरा ज'यै सोरबा न'खरनि माखासे हाबा हुखाफोरखौ जों ज' बानसलायनानै जों बै हाबा हुखाफोरखौ जोङो मावस्रांनानै जों लायो बा बै न'खरजों जों हेफाजाब सासेया सासेजों बा मोनसे न'खरा मोनसे न'खरजों हेफाजाब होलायो बेनो गामिनि रायजो जानाय जों दिनै टाउन सहराव रायजो जायो हिसाबै जोंहा दिनै कर्ट कासारि दं हिसाबै जाय सुबुङा मा दाय मावो बै दायनि साजा बायदि दिनै आयेना बिजिरनांगोन अब्लासो जागोन दिनै गमामायैनो नोंथांमोना प्रेस स्टेटमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना जा कमिटमेन्ट होबाय जुदि दायनिगिरिखौ फोरमान होनो हायोब्ला बिथांखौ जों जेलाव सोगोन अब्ला नोंथांमोना दिनै मानो जेलाव सोआसै बैफोर गोबां गिदिर सोंथि जानानै थायो बिनिखायनो बेजोंनो लोगोसे बेखौबो बुंनो सानदों दिनै हिमन्त नार्जारि बिथाङा सादारन सुबुंमोन बिथाङा गाव रुंसारि जानायनि उनाव गावनि बिसिजों लोगोसे गावनि आंगोनि समायना रमायना सानै फिसाजोखौ बे बुहुमाव आलाय सिलाय खालामलांबाय दिनै हिमन्त नार्जारि बिथांनि बाजैया मा राहायै बै सानै समायना रमायना उन्दै हिनजावसा गथ'फोरखौ माबोरैहाय लेखा फोरोंगोन माबोरैहाय गाइड खालामगोन दा बिनि थाखायनो दिनै सरकारा हिमन्त नार्जारि बिथांनि बिसिनि न'खरनि थाखाय मा इनिसियेटिभ लाखो बिथांमोननि जिउ खांनाय राहाखौ मा होगोन दिनैसिमबो जेबो बुङाखै बिनिखायनो जों सानो मोनसे रायजोआ मोजाङै दैदेनजानो आरो जौगासार जानोब्ला मोनसे मोजां खुंथायनि गोनांथि दं बिनिखायनो फैबाय थानाय समाव जोंबो रावबो हारि धोरोम जाथि बासिलायालासिनो जाय बिटिसि हालामनि थाखाय मोजां खामानि मावग्रा जौगासारनायनि खामानि मावग्रा बयनोबो थांना थानायनि राहा होग्रा बेबायदि पलिटिकेल पार्टिखौ जों चुज खालामनांगोन आरो जोंनि बेसेन गोसा भटखौ जों बिथांमोननो होनानै बैबायदि गोग्गो आरो गोथार मोनसे पलिटिकेल पार्टिखौ बे जोंनि बिटिसि खुंथाय गोहोआव लाबोनांगोन अब्लासो जोंनि साननाय हनाय गासैबो जोङो सानसे नङा सानसे मावफुंनानै लानो हागोन होननानै जों आसा खालामो बेबायदि खुगायावल' बुंनाय बेबायदि नंखायखौल' फोलानाय नंखायखौल' फोसावनाय बेबायदि सरखारनि सायाव जों आस्था बिसास खालामनो हाया मानोना जोंनि थांना थानांगौ जिउआ जोङो गोब्राब लामानि गेजेरजों जोङो हान्थिलांनांगौ जायो दिनै जोंनो थांना थानो बयनोबो सुबिदा नांगौ सुजुग आरो सुबिदानि गेजेरजोंसो जोङो मोजाङै आलो गोजोनै न'खर खुंलांनो हायो आरो जों मोनसे आदर्शबानि रायजो बा समाज गठन खालामनायाव जों बयबो हेफाजाब होलायनांगोन स' थेंक इउ सै